रावबो अराय समनि शत्रुबो नङा रावबो अराय समनि लोगोबो नङा बे पलिटिकल पार्टिफोरनि पलिटिकल लिडारफोरनि मोनसे आखुथाय रावबो रावजोंबो पार्मानेन्ट बिदि शत्रुबो गैया रावजोंबो पार्मानेन्ट बिदि मित्रबो गैया बेनिखाय गाबोन UPPL आरो BPF ज' जायोबा बुजा बुजा थालायबाय बेबो आसर जानो गोनां बाथ्रा नङा बेखौ समाजआ दिन्थिगोन आथिखालाव बिटिआर ओनसोलाव राजखान्थि हान्जाफोरनि एसे बारहावाया लोरसोर जादों आरो नुदों जे गोबां राजखान्थि हान्जानि मावथिफ्रा गाव गावनि माखौ हान्जाखौ गारनानै UPPL जुगदान खालामनाय बायदि मोनसे ढौ फैदों आरो बियो मोनसे माबा मावगोन बिटिआरनि फिउचारा जे मोजां जाहैगोन बेनि मोनसे लैखोन इतिमध्य UPPL गुबुन गुबुन ब्लक कमिटिनि आन्दाराव गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जुगदान खालामफैनाया प्राय नैबे साननै सानथामसोनि भितरावनो अन्तत 1000सो जाबाय बे सानथाम सानब्रैनि 1000सो गुबुन पार्टिनि मानसिफोरा जुगदान खालामफैबाय आरो दिनै बे बिथांमोना जुगदान खालामनानै जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिटिआरखौ सासन खालामबाय थानाय जितु UPPL सरकार UPPL पार्टि बेखौ बोलोगोरा खालामदों मजबुत खालामदों बेनिखाय बे UPPLखौ गोख्रों खालामनायनि मोनसे बारहावा बारदों बेखौ जों गोजोननाय मोनदों दिनैबो नैबे धनसिरि समस्तिनि सिङाव मोननै VCTC इक्राबारि VCTC आरो फराबारि VCTC बे मोननै VCTCआव 100% बारा सुबुंफ्रा गुबुन गुबुन पार्टिखौ गारनानै जोंनि UPPL जुगदान खालामबाय आरो गाबोनबो जोंहा गरियाजाराव बेबायदिनो जुगदान खालामबावगोन इतिमध्य उदालगुरि टाउनावनो प्राय 100सो सुबुंफोर गुबुन पार्टिनिफ्राय UPPL जुगदान खालामनो रेडि जानानै दं आरो साननै सानथामसोनि भितराव बिथांमोनखौ जुगदान खालामहोगोन आरो बेबायदिनो जों बिभिन्न जायगायाव जुगदान खालामहोबाय थागोन इलेक्सनहालागै जोंहा दासिमबो इलेक्सननि बोसोरसे सम दङ नर्मालि जेनेरेल सिस्टेमाव जुदि जायोब्ला जोंहा बोसोरसे दङ आरो बे बोसोरसेनि गेजेराव जों बेबायदि प्रत्येक प्राइमारि कमिटिनिफ्राय 250 300 1000 500 बिदि जुगदान खालामोब्ला हयथ' गुबुन पार्टियाव वर्कार थानाय नंला गासैबो UPPL फैगोन जों बेनि लक्षणखौ नुहुरदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा बेनिखायनो दिनै जायफ्रा जुगदान खालामबाय बिथांमोनखौ साबायखर होदों जे बिथांमोना UPPLनि नीति आरो आदर्श UPPL जिखिनि खामानि मावदों थांनाय बोसोरब्रैयाव बेखौ नुनानै बिथांमोना मोजां मोनना फैदों आरो जों बाखि जायफोर दंबावो गुबुन गुबुन पार्टियाव बिथांमोनखौ खावलायदों जे रायजो राजानि थाखाय जौगाथाय मावनो थाखाय आरो बिटिआरआव मोनसे सिस्टेम लाबोनो थाखाय मोजां सिस्टेम लाबोनो थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि बाखि जिखिनि मावफुंजायै माखासे रादायफोर दं बेफोरखौ मावफुंनायनि सार्थ'आव बिथांमोना जाहाथे गासैबो UPPL जुगदान खालाम आं बेखौनो खावलायदों लोगोसे नुनो मोनदों गासैबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि सिन्था सरसा मथे एक्सारसाइज खालामनायनि मोनसे मोन्थाय दं आरो बे डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे मोन्थाय बेखौ जायबाबो रेसपेक्ट होनांगोन दिनै बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो फोसावदों जे फैगौ काउन्सिल इलेक्सनाव BJPआ हारसिङै गेलेगोन बिथांनि बे खावलायनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथांनि खावलायनायनि सायाव जों UPPLआ दासिमहालागै सिन्था सरसाबो खालामाखै बिथाङा जिखिनि स्टेटमेन्ट होदों जिखिनि सानो बियो आसलते रावनिबो खहा जाथावनाय बेबायदि बाथ्राखौ बिथाङा कोनोदिन साना आरो बेनिखायनो बिथांनि साननायनि सायाव जोंहा बुंनांगौ बा सोंखारिनांगौनि जेबो बाथ्रा गैया समा दिन्थिगोन मा जायो थांनाय बिसायख'थि समावबो BJPआ निजाहै UPPLआ निजाहै हारसिं गेलेदोंमोन गेलेनानै मोननैबो हान्जाया सरकार दानो थाखाय जेसेबां अनजिमा नांगौ बेखिनिखौ मोनियावसो ज' जानानै सरकार दानो गोनां जादों आरो बेनिखायनो जों एबार निर्बाचन हारसिं गेलेनायाव बे आसरित जानांगौ जेबो बाथ्रा गैया बे थांनाय बार जुदि जादों बिदिनो जानो हागौ खिन्थु जोंनि जिथु जथाय इउनिटि बे दाबो बायाखै मानोना सरकारखौ दाबो सेफायाखै सरकारा जोंहा खौसेनै जागासिनो खौसेनो जों बोसोरसे दङ बेखौ सालायलांगोन जयैनो बेनिखायनो जोंहा सरकार जेबो खहा जाया सरकार डिजल्भबो खालामाखै डिजल्भ खालामनायनि बाथ्राबो गैया जों जयैनो खामानि मावलांगोन इलेक्सन आरो सरकार बे मोननैया आलादा जिनिस इलेक्सना हारसिं गेलेबाबो सरकार जोंहा जयैनो थागोन लोगोसे UPPL आरो BPF आसलते शत्रु नङा मात्र नीति आदर्श आलादा आलादायै गाव गावनि थांखियाव गसंनानै इलेक्सन गेलेलायदों दा पलिटिक्सआव रावबो अरायबो मावगोन रावबो अराय समनि शत्रुबो नङा रावबो अराय समनि लोगोबो नङा
बे पलिटिकेल पार्टिफोरनि पलिटिकेल लिडारफोरनि मोनसे आखुथाय रावजोंबो पार्मानेन्ट बिदि शत्रुबो गैया रावजों पार्मानेन्ट बिदि मित्रबो गैया बेनिखाय गाबोन UPPL आरो BPF ज' जायोबा बुजा थालायबा बे आसर जानो गोनां बाथ्रा नङा बेखौ समाजआ दिन्थिगोन दिनै बिथाङा खावलायदों थिगानो खावलायनायाव बिदा फंबाय ज' जानो गोरोन्थिथ' गैया जोंहा बेक्ति हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांजों प्रमद बर' बिथांजों बा आंजों सोरजोंबा BPF नि मानसिजों बेक्तिगत शत्रुता गैया जों बेक्तिगत हिसाबै जयैनो दं माथ्र नीति आदर्श बेलेग बेलेगखाय जों आलादा आलादा गेलेलायदों आरो आलादा आलादायै इलेक्सन गेलेनानै गावनि नीति आदर्शजों सरकार सालायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि खामानि मावनाय मोनसे सिमां लानो खामानि दं जास्ट बेनोल'सो